Welcome back to my YouTube channel JSP Advice 365 channel. आं दिनै नि कन्टेन्टआव मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं जोंनि समाजनि माखासे सुबुंफोरनो नुनाय सिमां बेखौ बेस खालामनानै दिनैनि भिडिअखौ आं बानायनो नाजानाय जादों। बे ड्रिम्सफ्रा जाहैबाय जिउआव सासे मानसिया सासे मोजां हौवा हासबेन्ड सासे मोजां वाइफ मोननो थाखाय मानो हास्थायो, बेजों लोगोसे बे मोननै बेसादखौ मोननो नांगौब्ला सासे नोगोरारिनाव मा मा सिमां थानो नांगोन बिनि सायाव आं सावरायनो नाजानाय जादों। दा बे मोननै बेसादखौ गोरलैयै मोनफुंनो थाखाय आथिखालनि मुगायाव गाहायाव सावरायनाय माखासे खोथाफ्रा खोब गोसो बोनो लागा। सासे मोजां हिन्जाव एबा सासे मोजां फिसाय मोननो थाखाय सासे मानसिनो गंसे समायना दालान बिल्डिं न', गंसे दामिनि कार बा बाइकआवनो थाखा फैसा आरो दोहोनि सुबुं जाग्राबा सासे मानसिया जिउआव गावनि हास्थायनायखौ मोनफुंनांगौआ आथिखालनि मुगायाव खोब गोब्राब जानानै फैदों। बेखौ बेस खालामनानैनो आं दिनैनि बे कन्टेन्टखौ सावरायनो नाजानाय जादों। जिउआव जों नुनो मोनो साफ्रोमबो मानसियानो जिउआव गावखौ बयनिख्रुइ साबसिन हामसिन रोंसिन रासिन आरो मोजां रोखोमै समाजाव गायसनलांनो आरो मोजां रोखोमै समाजाव न'खर दानानै गोग्गो न'खर दानानै संसार जानो साफ्रोमबो सुबुङानो लुबैयो। नाथाय साफ्रोमबोनि बे नुनाय सिमांफ्रा मोगथाङाव जाफुंजाबा। दा बेफोरखौ मोगथाङाव जाफुंहोनो नांगौब्ला नोंथाङा जिउआव सासे मोजां आइजोजों जुलि जानो लुबैयोब्ला नोंथाङा सासे राफोद साख्रिआवला बा बिजनेसमेन धोनि सुबुं जाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथाङा मोजां दालान न' थानो नांगोन। बेजों लोगोसे न'आव नांनाय माखासे आइजें आइला, दामिकनि कार, दामिकनि हेन्डसेक थानो नांगोन। लोगोसेयावनो नोंथाङा बेफोर बेसादा थायोब्ला नोंथाङा जिउआव मख'नाय बेसादफोरखौ मोनफुंनो हागोन। नङाब्ला जिउआव नोङो जेसेबांखि नाजाया मानो गोजौआव मख'नाय गंसे समायना न', गंसे दामि कार, गंसे दामिकनि हेन्डसेट बा दामिकनि बाइक बा थाखा फैसा बायब्रुस थायाब्ला नोंखौ आथिखालनि समाजाव मानसि महरै गनायथि होनो थाखाय जोंनि समाजा आथिखालाव खोब गोब्राब जाबोबाय दङ। दा बेफोरखौ मोनफुंनो थाखाय खायसेया क्लास 1निफ्राय आफ्टार कमप्लिसन अफ 10 10 थाखो पास जानायनि उनाव साफ्रोमबो मानसिया मोनसे ड्रिम्स लायो। आं मोनसे मोजां साख्रि मावगोन, मोजां साख्रि मावनानै आङो मोजां न'खरनि सासे आइजोखौ हाबा खालामगोन आरो बिनि सिगाङाव आं मोनसे समायना दालान न' लुगोन। बेनि उनाव आं गंसे बाइक बा गंसे दामिकनि कार बायगोन। बेनि उनाव आं गावखौनो मोजां रोखोमै गायसननो हानाय बायदि थाखा फैसानि बिगोमा दोहोनि जागोन। बिनि उनाव आं सासे मोजां सिख्लाखौ बा मोजां न'खरनि मानसिखौ लायनानै आं समायना न'खर दागोन। बेबायदि साफ्रोमबो सेंग्रा आरो सिख्लाफ्रा सिमां नुयो। नाथाय बे सिमांखौ मोगथां होनो थाखाय खायसेया गोसो सिङाव मोनसे चेलेन्जिं मुड लानानै फरायो, चेलेन्जिं मुड लानानै खामानि मावो, जायनि जाहोनाव बिथांमोना जिउआव गावनि हास्थायनाय बेफोर मुवा बेसादखौ जिउआव मोनफुंनो हायो। नाजानाय थायोब्ला जिउआव जों गासैबो बेसादखौनो मोनजोबाब्लाबो गावनि नांनाय मुवा बेसादखौ जों बुथुमनानै लानो हायो। बेनिखायनो नोंथाङा जिउआव सासे समायना सिख्लाखौ जुदि हाबा खालामनो लुबैदोंब्ला, समायना सेंग्रा बा गोरों सेंग्राखौ मोननो हास्थायदोंब्ला बेफोरबादि माखासे गुनफ्रा थानो नांगोन। अब्लासो नों मोनसे न'खरखौ मन्दिर बादि साजायनानै जिउआव राजा महाराजाफोर बादि आलो गोजोनै संसार जालांनो हागोन।
बेखौ आथिखालनि सुबुंफ्रा सानो। नाथाय आथिखालनि सुबुङाव थाखा फैसा, मणि मुक्ता हिरा बा न' बां, धोन दौलत, गारि घोड़ा बा दामिकनि हेन्डसेट गारिफोरखौ नुनानै खायसे न'खराव बिहामजो हरो, खायसे न'खराव बिजामादै सायख'यो। बेफोरबादिखौ जोंनि समाजाव दा नुनो मोनगासिनो दं। आंनि जिउआव मोनसे एक्सपेरिमेन्ट दङ। मोनसे न'खरनि सासे MA पास जानाय राफोद सेंग्रानि थाखाय मोनसे जायगायाव बिहामजो नायनो थांदोंमोन। बिहामजो नायनो थांनायाव आथिखालनि मुगायाव सोरबा साख्रि आल्लाफ्रा साख्रि होनायनि मुङाव इन्टारभिउ जेरै लायो, बेफोरबादि कुइसन एराइज जानायखौ आथिखालाव बा गोदोनिफ्रायनो जों नुबोगासिनो दङ। नाथाय गोदोनि जुगाव बे सेंग्रानि आखल आखुआ माब्रै, बे सेंग्रानि बाहागि बंस'आ माब्रै आरो बिनि आखल आखुआ मा आरो इयुनाव बियो मोजां रोखोमै गावनि फिसाजो बा फिसालाजों हाबा लानानै मोजां रोखोमै रायजो जालांनो हागोन ना हाया, बेखौ लानानै गोदोनि दिनाव बिहामजो फसायोमोन बा बिजामादै फसायोमोन। नाथाय आथिखालनि मुगायाव बेफोरखौ ज्राब गारनानै सेंग्रानि आखल आखुआ जियानो जा, सिख्लानि आखल आखुआ जियानो जा, साख्रि आल्ला, महर गोसा, थाखा फैसा, दामिकनि गारि, न' बां, गारि घोड़ा थायोबानो आथिखालनि मुगायाव बेफोर जिरादखौ मोननो हायो। जाउनाव आथिखालनि समाजाव मोजां रोखोमै रायजो जालांनाय, मोजां रोखोमै बुजिलायनानै संसार जानायखौ जों नुनो मोना। थाखा फैसा, न' बां, दामिकनि गारि, हेन्डसेट, रां रुफाखौ नुनानै नों जुदि सोरनोबा बिहामजो हरोबा, सोरनोबा बिजामादै बरायोब्ला जुदि बे सेंग्राया मोजां आखुनि नङाब्ला खम समनि गेजेरावनो बिसोरनि रायजो जानाय संसार जानाया गोगा जानो हायो, गावस्रालायनो हायो। बिदिनो जों गोबां समाजाव नुबोगासिनो दङ। थेवब्लाबो जोंनि समाजाव आथिखालाव मोजां रोखोमै बेनि सायाव एनालाइसिस खालामनाय जायाखै आरो बेफोरखौ गोथौयै साननानै जोंनि मानसिफ्रा मावनायखौ जों नुनो मोनाखै। बेनिखायनो जोंनि जाखांबोनाय लाइमोनफ्रा आथिखालाव गावखौ मेट्रिक पास खालामनायनि इयुनाव सोरबा आफ्टार कमप्लिसन अफ ग्रेजुएसन, सोरबा आफ्टार कमप्लिसन अफ मास्टार डिग्री, सोरबा 10+12नि उनाव सोरबा इन्जिनियार लाइनाव थांगोन, सोरबा आरो ल' लाइनाव थांगोन, सोरबा MBBS लाइनाव थांगोन। बेफोरबायदि थांनानै गावखौ एस्टाब्लिश खालामनायनि इयुनाव गंसे समायना बबेबा टाउनाव हा बायनानै दालान न' लुगोन। बेनि उनाव दामिकनि कार नङाबा दामिकनि बाइक गंसे लागोन आरो दामिकनि हेन्डसेट लागोन आरो बिन्दास गावनि लाइफ स्टाइलखौ दिन्थिनो नाजायो। लोगोसेयावनो गावखौ थाखा फैसा जेरैखि जाया मोजां लामाजोंनो जा गाज्रि लामाजोंनो जा घुस घास लानानैबो गावखौ लाखपति करपति खालामनो नाजायो आथिखालनि मुगायाव, जायनि जाउनाव जोंनि समाजाव सोबख'नाय बा रां जाख्ल'नाय हाबाफ्रा आथिखालाव सोलिगासिनो दङ। दा बेखौ नोजोर होनानै जोंनि समाजाव जोंनि लाइमोनफोरखौ मोजां रोखोमै जोंनि गार्जेनफ्रा, न'खर बिगोमाफ्रा मोजां आखल आखु दानो हायाब्ला मोजां आखुनि मानसिया मोनसे समाव खोब दुखु खस्थ' सहायनानै रायजो जानो गोनां जागोन। आथिखालनि मुगायाव मेटेरियल्स माइन्डेड जाबाय, बुस्थुबादि जाबाय मानसिनि गोसोआ, जायनाव गारि घोड़ा, थाखा फैसा, न' बां, दालान दं, बेखौल' मानसि सानसै। नाथाय बिथाङा जेसेबां गोरोङानो जायाथों, थाखा फैसा गैयाब्ला, गारि मथर गैयाब्ला, दालान न' गैयाब्ला बेखौ सासे मानसि हिसाबै आथिखालनि समाजाव गनायना लानो हायि बायदि जादों। आरो गुनि गियानि मानसिफ्रा मोजां बोसोनथि होब्लाबो बेहा जिउआव जुदि एस्टाब्लिश जायाब्ला, जिउआव थाखा फैसा गैयाब्ला समाजाव बेखौ मोजां रोखोमै जायगा होनो नाजाया। आथिखालनि मुगायाव समाजाव बा बबेबा अर्गेनाइजेसनफ्राव आफादगिरि नेहाथारि नांगौ जायोब्ला गोरिब थाखोनि सुबुंफोरखौ होआ, सोरबा धोनि थाखोनि सुबुं, सोरबा गेदेर गेदेर बिजनेसमेन बेफोरखौ बबेबा फसंथानाव लांनानै फिथा हाखावनो होनाय जायो। डनेसननि थाखाय बिथांखौ खोब सनमान होनाय जायो। नाथाय बिथाङा जेसेबां केलेंकारिजों जरित बा सोमोन्दो थायाथों मानो बेफोरखौ जोंनि समाजा बावगारलाङो। बेनि आथिखालनि मुगायाव थाखा फैसा थायोब्लानो
गासैबो बिथिङाव मानसिखौ सनमान होनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बेफोरो सोब गोरोन्थि जोंनि साननाय। नाथाय थाखा फैसायानो जोंनि जिउआव देरहासारनायनि मुकुटखौ गाननायनि मोनसे नमुना नङा। थाखा फैसाखौ मानसिनो नांगौ जिउखौ दैदेननो थाखाय, मुवा बेसाद बायनो थाखाय, न' बां लुनो थाखाय। नाथाय बे थाखा फैसा धोन दौलतखौ बेस खालामनानै जोंनि गेजेराव, जोंनि समाजाव सोरबा बिजामादै फसायनाय, बिहामजो फसायनाय, बेफोरबायदि थासारिजों जोंनि समाजा सोलिलांबाय थानायनि जाहोनाव माखासे गुनि गियानि आरो मोजां आखुनि मानसिफ्रा मोजां हौवा, मोजां हिन्जाव मोननायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। नाथाय आथिखालनि मुगायाव आं सावरायबोनाय टपिकआ जाहैबाय, नोंथाङा जिउआव जुदि मोजां रोखोमनि न'खर दानो लुबैयोब्ला गिबियावनो नोंथाङा सासे मोजां सिख्ला बा मोजां हौवा मोननो नांगौब्ला नों गावखौनो मख'नाय आयदाफ्राव राफोद खालामनांगोन। गिबियावनो नोङो दोहोनि जाग्रोनांगोन बा मोजां मोनसे साख्रि मावनानै गावखौ एस्टाब्लिश खालामनांगोन। बिनि उनाव दामिकनि गंसे कार, दामिकनि गंसे बाइक आरो रोहो थाखा फैसा धोन दौलत गोनां धोनि सुबुं जानो नांगोन। अब्लासो नों जिउआव नोंनि जिउआव हास्थायनाय जि सिमां, मोजां समायना संसार जानो थाखाय सासे समायना सिख्ला, समायना सेंग्राखौ नों जिउआव मोननो हागोन। दा बे टपिकखौ लानानै आं दिनैनि बे कन्टेन्टखौ खालामनाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना आंनि कन्टेन्टखौ अरायसम नायलांगोन, नायलांनानै बिनि मोजां गाज्रिखौ एनालाइसिस खालामनानै नोंथांमोना आंनि जेएसपि एडभाइस चेनेलनि कमेन्ट बक्सआव फैनानै बिनि सायाव सावरायगोन होननानै मिजिंथिबाय। नोंगौ, जोंनि समाजा आथिखालाव खोब स्पिडलि जौगादोंब्लाबो जोंनि साननाय हनाय, मावनाय दांनायफ्रा जाबादि जानांगौ, जाबादि राफोद जानांगौ, जोंनि सुबुं सानस्रिफ्रा, जोंनि साननायफ्रा, जोंनि आखलफ्रा, जोंनि समाज सिबिनायफ्रा जों माबादि गोथों लामाजों थांनांगौ बेखौ आथिखालनि सुबुङा लेखा फरायाव गोरों जाब्लाबो आखल आखु दानायनि बिथिङाव, बायदि बिथिङाव जोङो बेफोरबायदि आयदायाव गावखौ रोंखा राखाखौ नुनो मोनाखै। खालि जोंनि समाजाव समायना रमायना न' बां लुनाय, समायना रमायना सेंग्रा बा हौवाखौ माबोरै जोङो बरायनानै माबायदि हाबा खालामनो हागोन, बा दामिकनि कार, दामिकनि बाइक, दामिकनि हेन्डसेट, थाखा फैसाखौ नुहोनानै सोरनिबा न'खरनि आइजोखौ माबोरै गावनि अनसुलि बिसि महरै खालामनो हायो, बा माबोरै बै न'खरनि मानसिखौ थाखा फैसाखौ नुहोनानै माबायदि मोजां बिहामजो लाबोनो हायो, बेखौल' आथिखालनि मुगायाव नुसै। नाथाय बे कनसेप्टजों थांबाय थायोब्ला जोंनि समाजा मोनसे समाव खोब नोरजिया जागोन आरो जोंनि समाजाव मोजां आखुनि सुबुंफ्रा बबाफोरबादि जिउ खुंगोन, जायनि जाउनाव जोंनि समाजा जौगानायनि थिखिनि फारसे सहैनाय नङा। जाउनाव बेफोरबादि गालाय गुजाय साननायजों बांसानद्राय सुबुङा दैदेनजालांबाय थायोब्ला जोंनि समाजा जौगानो हानाय नङा। दा बेबायदिनो मोनसे न'खराव, दहायनो आं बुंबोदोंमोन, मोनसे न'खराव बिहामजो नायनो थांदोंमोन। बावहाय आं मोनसे एक्सपिरियेन्स मोनदोंमोन। बे न'खराव फिसाजोखौ हरनायनि आगोलाव सोंनाय जादोंमोन, नोंथांनि फिसाजोखौ आंनि फिसा हौवानि थाखाय बिहामजो महरै फसायनाय जादों, नोंथाङा मा सानो होननानै गार्जेनाव सोंनाय जादोंमोन। अब्ला गार्जेना सोंदोंमोन, नोंथांनि फिसालाया आथिखालाव मा मावो? अब्ला बे न'खरनि बिगोमाया बुंदोंमोन, आंनि फिसालाया दा जेबो मावा, आंनि न'आवनो थाखानाय हा हु बारि बागानखौ सामलायनानै सोलिबाय दङ। इसोरनि अननायाव आंनि फिसालाया मास्टार डिग्री जानानै आथिखालाव दंथ'यो, साख्रि बाख्रि मावथ'वाखै होननानै फिनदोंमोन। अब्ला बै आइजोनि न'खर बिगोमाया बुंदोंमोन, ए होननानै बुंदोंमोन। ए होननायनि मिनिंनिफ्राय जों बुजिनो हायोदि थारमाने बेफोरबादि MA BA जानाय समाजाव बायब्रुस सुबुं दंसै, बेखौ टिपाइसन होनो नाजानाय बादि जों एखुनदों ए होनदोंमोन। बेनि इयुनाव बिथां गार्जेनानि जुदि खोथाखौ सोङोब्ला नोंथाङा राजि दंना गैया होननायाव सोंनायाव बिथांनि गार्जेना इनडाइरेक्टलि बुंबायदि आं फिसाजोनाव सोंग्रोनांगोन, जायो जाया उनाव आं खबर हरलायनाय जाथोंसै होननानै बुंदोंमोन। आरो बेबायदिनो बे एखे न'खरनि फिसाजोखौनो
खाथिनि गामिनिफ्राय सासे फौजिनि थाखाय मिलिटारिनि थाखाय मा खालामनाय जादोंमोन बे बिहामजोखौ सोंहैनाय जादोंमोन। अब्ला सिगांनि बायदिनो बिनि फिसालाखौ मा मावो बेफोरखौ सोंनाय जादोंमोन। अब्ला बै न'खर बिगुमाया बुंदोंमोन आंनि फिसालाया आथिखालाव बर्डार सिकिउरिटि फर्स मुंनि मोनसे जवान हानजायाव खामानि मावगासिनो दङ भारत सरकारनि आन्दाराव, दा जम्मु काश्मीराव थायो होननानै बुंदों। अब्ला न'खर बिगुमाया फिनबाय माने नंगौ, थारमाने साख्रियालाबा बिहामजो बा बिजामादैखौ एक्सेप्ट खालामो। बिनि ओंथिनिफ्रायनो जों मिथिनो मोनोदि माने येस जागोन। उनाव बिथांनि न'खरनाव खोथाफोरखौ बुंदोंमोन दि लेखा फरा फरायोब्ला जायो आरो साख्रि आल्ला मोननानै फिसाजोखौ नाहैयोब्ला बा बिहामजो नाहैयोब्ला जायो। दा बेफोरबादिखौ नोजोर बोनानै नायनानै नुनो मोनबाय। बेनि उनाव बे न'खरा साख्रि आल्लाखाय बे फौजिनो गावनि फिसाजोखौ हरनाय जादोंमोन। हरनानै मोनसे समाव बिसोरनि जुलियाबो गाजा गोमजायै जानानै थांदोंमोन। न' बां थाखा फैसा रोहो रोहो बे फौजिया थाखा फैसा आरजिलांदोंमोन नंगौ, नाथाय मोनसे बुब्लियाव मा खालामबाय, बियो जम्मु काश्मीरावनो थानाय समावनो सासे काश्मीरी आइजोनि महर मुस्रियाव गब'नानै लाफ्रस जानानै बेखौ काश्मीराव हाबा खालामदोंमोन। काश्मीराव हाबा खालामनायनि इयुनाव गावनि गिबियाव नायनानै लाबोनाय आइजोनि सायाव बेहा क्रस रिलेशनशिप बा सेक्सुवेल रिलेशनशिपा लासै लासैनो खमायलांनानै जोबथा बुब्लियाव मा जाबाय, बेजों रिलेशन गैयि बायदि जाबाय। आरो जाउनाव बेखौ लानानै मोननै न'खरनि गेजेराव सावरायलायनाय जाबाय। सावरायलायनायनि गेजेराव बे फौजियाव मावनाय बर' सेंग्राखौबो लेंहरनाय जाबाय। बिसाराव सोंनाय जाबाय, नों मानो गिबि आइजोनो थाखा फैसा हरा आरो बेनो जों मानो आथिखाल फनावनो जा मायावनो जा मानो सोमोन्दो लाखिला, बेनि सायाव सोंनाय जादोंमोन। अब्ला बुंनाय जादोंमोन, आङो काश्मीराव सासे आइजोखौ हाबा खालामबाय, आथिखालाव आङो बे आइजोजों गोजोरै रायजो जानायनि सिमां नुबाय, आं बेखौ दा डिभर्स होनो नाजाबाय होननानै बुंदोंमोन। बेनि उनाव बिदि सानलाय हनलाय बायदिसिना दावराव दावसि जानायनि इयुनाव जोबथा बुब्लियाव मोनसे डेट टाइम फिक्स खालामनानै फाथैलाइ बिसिनाय जादोंमोन, डिभर्स खालामनाय जादोंमोन। डिभर्स खालामनायनि इयुनाव बिनि फिसाजोआ ओरैबायदि दुखु जारलायाव गोलैबाय, फारसेथिं बिदा फंबायाबो नायफिना, बिमा बिफायाबो सैया, बिदि जानानै बे आइजोआ मोनसे समाव मोनसे बागाननिफ्राय बा मोनसे बाजारनिफ्राय मैगं थाइगं बायदिसिना मुवा बेसाद फानै फानै भारा न'आव थानानै मोनसे समाव बे जिउ खांनो गोनां जादोंमोन। आरो जोबथा बुब्लियाव बे आइजोआ मोनसे सिमां नुदोंमोन, आंखौ बे फौजि सेंग्राया आंखौ नाहैनानै गावनि गनायथिजोंनो बिहामजो लांदोंमोन आरो आंखौ सासे गथ'नि बिमा जानायनि इयुनाव आंखौ डिभर्स खालामदोंमोन। बिनि चेलेन्जआव बियो फारसेथिं बिमा बिफाजोंबो मोजां रोखोमै सनमान होजाला, नायफिनजाला, फारसेथिं बिदा फंबायाबो सैला, फारसेथिं बिहाव बिखुनजोआबो बिनि सायाव इनाय उदखार खालामनाया साननि उनाव सान बारानिफ्राय बारा जाबोबाय थानायाव बियो मोनसे बुब्लियाव मा खालामबाय, डिसाइड खालामबाय, मोनसे हाइवेयाव बियो गिबियावनो मास मोननैसो सेरनै सेरथाम सेरब्रै बेबादि औवानि जेनलाब आरो औवा बुरखाखौ खावनैसो खालामनानै बेन्स बादि खालामनानै डेस्क बादि खालामनानै साहा आरो फिथा फाननायनि फालांगिखौ मावग्रोबाय। बेबायदिनो मावै मावै मोनसे समाव बियो एसे एनै थाखा फैसा जाबोनो हमबाय आरो सोरबा मोजां सानग्राफ्रा मालाबा सोरबा 100-200 बिनि दुखु जारलाखौ नुलांनानै होलाङो। बेफोरबायदिनो मोजां मोजां आखुनि मानसिफ्रा बेफोराव साहा लोंलांनानै बिनि जिउ जारिमिनखौ मिथिनानै सोरबा 100 सोरबा 200 बेबायदिनो अननानै होलाङो आरो बेफोर थाखा फैसाखौ बियो गावनि जिउआव जौगानायनि मोनसे माइल खुन्थि हिसाबै लानानै बेफोर फैसाफोरखौ हिराफोर बादि बाहायनानै बियो जिउआव मानसि जानानै बे फौजिनिख्रुइ साबसिन हामसिन दिनैसिम सुबुं
आं जागोन होननानै सतबांसा लादोंमोन। बेबायदिनो फैयै फैयै बियो मोनसे समाव बेफोरबायदि फिथा फाननानै मोजां दखान होबाय। बिनि उनाव लासै लासैनो अट' रिक्सा बा गारिजों फैनाय मानसिफ्रा बे हाइवेनि सेरावनो बिनाव अराय सम फिथा साहा बायदिसिना लोंलांग्रा हुदा जाबाय। मालाबा थालिर फानो, मालाबा बे दखाननि सेरावनो मैगं बायस'नानै बायो। बेबायदिनो बायै बायै मोनसे बुब्लियाव बियो दैलि कालेक्सन दोनग्रा जाबाय। दिनै बेबादिनो बोसोर बेफोरनो एसे मोजां रोखोमनि फैसा, मालाबा 10,000, मालाबा 8,000, मालाबा 5,000 बेफोरबादिनो फिक्स डिप'जिटआव दोननानै मोनसे बुब्लियाव बियो बे हाइवेनि सेरावनो मा खालामबाय, बियो मोनसे फिसा हटेल रेस्टुरेन्ट खुलिबाय। गाबनैसो थिं लाबोनानै बिदि हटेल खालामलांबाय। बे हटेला देरै देरै मोनसे समाव ओरैबायदि मुड लाबाय, बे लाइन हटेलाव ओरैबायदि मानसिया जोम जायो आरो बिनि जि आखल आखु साननाय बा बोसोनथि होनाय, सोरबा उन्दै उन्दै गथ'साफोरखौ बुजायनानै हरनाय आरो सोरबा गार्जेनफोरखौ मोजां रोखोमै जिउआव माबोरै एस्टाब्लिश खालामनो हायो बिनि सायाव बियो फरायदोंमोन। बेबायदिनो प्राइभेटै बियो हायार सेकेन्डारिखौबो सेकेन्डआव पास खालामबाय। हायार सेकेन्डारिखौ सेकेन्डआव खालामनायनि उनाव बियो ग्रेजुवेसनखौ फार्स्ट डिभिजन पास खालामनानै बर' डिपार्टमेन्टआव MA खौ पास खालामनानै बियो मा खालामबाय, बिजनेसखौनो गावनि जिउनि मोनसे केरियार महरै लानानै बियो मोनसे हटेलखौ माबोरै गिदिर गोलाव खालामनो हायो बेखौ नोजोर बोनानै बियो मोनसे समाव थाखा फैसायाबो जाबोबाय नालाय, दा बे फैसाजोंनो खथाब्रैसो न' लुनानै बावहाय गावनि फिसालानि नामै मोनसे मोजां हटेल एन्ड रेस्टुरेन्ट खुलिनानै बावहाय जिउ खांदोंमोन। आरो बेबायदिनो बे आइजोआ मोनसे समाव बै फौजिनि जेसेबां धोन दौलत दङ बेनिख्रुइ बांसिन जादोंमोन आरो बिनि फिसालाया मोनसे समाव मोजां रिजाल्ट लानानै मोनसे अफिसनि अफिसार जादोंमोन। बेबादिनो मोजां आखुनि मानसिया नाजायोब्ला माबोरै जिउआव साक्सेस जानो हायो बिनि नमुनाखौ बे आइजोनिफ्राय जों सोलोंनो हायो। नाथाय बेनिफ्रायनो जुदि बे आइजोआ मोजां आखल गैयामोनब्ला, मोजां नाजानाय गैयामोनब्ला, बियो सासे फौजिनि महर मुस्रियाव जुदि सोरबाया थाखा फैसाखौ नुनानै, न' बांखौ नुनानै, दामिकनि गारि कारखौ नुनानै बिजामादै फसायोब्ला, बिहामजो फसायोब्ला, जोबथा बुब्लियाव बिनि आखल आखुआ मोजां नङाब्ला मा जानो हागौ बेखौ नोंथांमोना दिनैनि बे कन्टेन्टनि गेजेरजों मोनदांनो हागोन। दा आंनि टिपाइसनो नाजानाया जाबाय, आथिखालनि समाजाव सासे मोजां सिख्ला, सासे मोजां सेंग्राखौ हाबा खालामनो नांगौब्ला गिबियावनो बियो धोनि जानो नांगोन, बिनि उनाव मोनसे मोजां साख्रि मावनांगोन, बिनि उनाव गंसे दामिकनि कार बा बाइक थानांगोन, बिनि उनावसो बियो जे गोग्गो नोगोरारि होननानै गनायथि मोनगोन आरो सासे मोजां हौवा आरो हिन्जावखौ बेबादि रोखोमैसो आथिखालनि मुगायाव मोननो हायो होननानै जोंनि समाजाव फोथायनाय दङ। दा बेफोरो खाना फोथायनायनिफ्राय जों जानथाय जानानै खामानि मावाब्ला जोङो समाजखौ जों जौगाहोनो हानाय नङा। जियानो जा, जोंनो मोजां आखुनि सासे आइजो, दामिनि कार बा बाइक, थाखा फैसाखौ सोरनो नांगौ। दा बेफोरखौ आरजिनो थाखायबो जों गोग्गो नाजानायनि जोहै जों खामानि मावलाङोब्ला बेफोर थाखा फैसाखौबो जों मोननो हायो। बेनिखायनो आं साफ्रोमबो सुबुंखौ फरायनाय बिथिङावनो होन बा बायदि बादायनाय बिथिङावनो होन, बेफोरबायदि नाजानायनि जोहैबो नोङो गावखौ एस्टाब्लिश खालामनानै दामिनि कार, दामिकनि बाइक, दामिकनि हेन्डसेट आरो धोनि आरो सासे मोजां साख्रिआवला, सासे मोजां बिजनेसमेन, सासे मोजां साংবাদিक बा बायदि बिफानाव गावखौ गायसननानै मोनसे मोजां गोजोरै न'खर दानो हागोन। आरो बै बुंनाय मुवा बेसादफोरखौबो नों गोग्गो आखुनि गेजेरजों बा मोजां गोलोमदै गारनायनि गेजेरजोंबो जों बेफोरखौ मोननो हायो। आं दिनैनि कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव खालामनो नाजाला। बे कन्टेन्टनि गेजेरजों नोंथांमोना मा बुजिखो आरो बे कन्टेन्टनि गेजेरजों जोंनि साननायफ्रा माबायदि जानांगौ बेखौ आं नोंथांमोननो टिपाइसन होबाय। मिजिंथि नोंथांमोना आंनि भिडिअखौ बा आंनि चेनेलखौ बरायगोन आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब होनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसेयावनो बेफोरो मोजां खोथाफोरखौ मोन्थिनो थाखाय नोंथांनि लोगो लोगोफोरनो शेयार खालामनाय हरोब्ला
समाजनि मोनसे पार्टआव मोजां खामानि मावनाय जागोन होननानै आं सानो। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि फिन खुलुमनाय सिबिनाय आरो उन्दैफोरनो अननायखौ हरनानै आंनि दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।